खुलुमबाय आं दिनै फैलायबाय उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसियाव बेहायनो जादों बड'लेण्ड गार्लस गल्ड काप फुटबल टुर्नामेन्ट आरो बे फुटबल टुर्नामेन्टआ फैयै फैयै देग्लाय 25 बोसोर जाफैबाय बिनिखाय बे टुर्नामेन्टखौ देग्लाय सिलभार जुबिली सेलेब्रेशन खालामनाय जादों। आरो दिनै बे फुटबल टुर्नामेन्टनिनो ओपनिं मैच बे ओपनिं मैचखौहाय गेलेगोन यूनाइटेड चिरांदुवार FC वर्सेस जर्जियान FC कालिम्पों। One, Buddha Basumatari, state referee. AR2, Biswajit Boro, state referee. Fourth referee, Sen Hangma Sukba, national referee. Fifth referee, Susmita Rai, Sikkim state referee. Islari, coach Nikran Sharma. Assistant coach Daimalu Basumatari. No man.
Half time. Congrats once again. Thank you. Finally, United Chirang Dwara आरोबाव बे ओपनिं मेचआव देरहानो हाबाय। देरहानि मानो जायगाया मोजां जादों खेलाया। गासै सेकेन्डआवबो जों एसे डिफेन्सिभ जादों। ओमफ्राय मोजाङानो। अनेनाबो गाज्रि नङामोन मोजाङानो। जोंनि थाखाय एसे सेकेन्डआव एसे टाफ जादों। Congrats. Thank you. So finally Chirang Dwar FC आ देरहानो हाबाय गासैजों स्करा जाबाय
चिरां दुवार 2 आरो जर्जियान 0 स' दिनैनि भिडिअखौ बेसेबां दोनथ'नोसै गोजोन्थों खुलुमबाय